मन्थ्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोन बा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायहैबाय थ' बेबादियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं फैगौ पसिसाव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपि हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थाङोबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो गैया राजखान्थियारि माबाफोर प्रब्लेम जागोन नामा जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026 सिम स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाइ इलेक्सननि थाखाय सिलेक्सन मोसौ माबायदि बाइ इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोन्दोंमोन बेनिफ्राय एसे खम मोन्दोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बेयो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथा भटआव देरहासार जागोन